Hello guys, नोंथांमोनखौ नै आंनि बे गोदान मोनसे ब्लगाव बराय जालायबाय। दायो आं लामा बेरायलायसिगोनलाय। नोंथांमोना एसे नायदो। नै बे जोंहानि आबै गोदान। Hello guys, होनहरलाय एसे। इलाय Hello guys। देलायलायथारहायना। Oh my god! Wow! देलायलायथार। मैया दाखालि मोनदों नामा? मैया दाखालिसो मोनदों। देलायलायथार दा हनै नुवाखै नोङो? गुफुर फुरलायलायदों। नुबाय दा? नुबाय। एलाय खावलाय फावथुम फावथुमथार। खावलाय फावथुम फावथुमथार। खावलायनि ज'नैनो होख्लायथारदों। नोंथांमोनखौ आं जोंहा आबै गोदानखौ देखायबाय आरोना। जोंहानाव थाफैबाय दायो। हा? ओमफ्राय आं दा बेरायहैसिगोन आरो लामा। ओमफ्राय नोंथांमोना नायबाय थादो। आं दायो लामा थाबायनानै जोंनि गामिनि हाल सालफोरखौ देखायनोसै आरोना। जोंना ब्लग बुंनायफ्रा जायाब्लाबो ओरैनो एसे बुंलाबायबाय आरोना गाइसमोन। नायनो हागोन नोंथांमोना नै जोंनि लामा बे जाबाय जोंहानि न'। दायो आं थांगोन ओरै हाजो फारसे। नोंथांमोना नायलांबाय था। नायनो हागोन नै गाइसमोन जोंनि लामाया ओरैबायदि हाद्रि आरोना नै लाजाखाया। पाउडार होनबा बेफोरसो पाउडार नै लामाफ्राव। दा नै ओरै थाबायलांनांगौबाथाय आथिङाव पाउडार नांजोबगोन आरोना गाइसमोन। बिदिब्ला गाइसमोन नोंथांमोना दसे नायलांबाय थादो। नै जोंना नैलै गय गायबाबो जाथारा लोगोफोर। एकदमबारे अन्थाइ गोजा नालाय जोंना जायगाया। ओंखायनो मा बुंनो। गायबाबो थैयो बेसेखौ गायनो जोंनिया। नायनो हागोन नै। नोंथांमोना माबोरै दङ लोगोफोर कमेन्टआव टाक खिथाहरदो। आंबो मोजाङैनो दङ बर्थमान। नै लोगोफोर न'फोरा ओइथिं हाजो आरोना। बिदिब्ला आं नोंसोरनो दा दसे उनाव देखायबावनोसै लोगोफोर। हेलौ लोगोफोर माने आंनि नैबे हाथाय थाइनैया ओरैनो गेद्दा जायाखै आरोना लोगोफोर। सिगांहाय उन्दै समाव हाथाय फेरखौ ओंखारदोंमोन आंनिया। बे हाथाय फेरखौ ओंखारनाय समावहाय आङो हाथाय गोरलै थानायावनो हाथायखौ गेद्दा सिमावनाया बोरैबा थाइनैबो लुंहेजोब्बाय आरोना। बेयावनो बिदि जानानै थालांबाय। मा खालामनो उपाय गैया गाइसमोन। अब्लाबो नोंथांमोना नायलांदो। लाजि गुसुयैब्लाबो खुगा सिनो बानायब्लाबो ब्लग खालामबाय आरोना लोगोफोर आङो। नोंथांमोना नायदो। नायनो हागोन नै आरो समायना रमायना गय बागान लोगोफोर। नै बिथिं आसोला गेबला थाबायबोदों हगमा। ओइ मा थानायमोन हगमा। आइया मा नायख्लेंखो नोंलाय लाजिबायसो नामा। है लोगोफोर मोनथारसिगोन नै जायगाखौ आं जेराव थांनो नागिरदों बेवहाय आरोना लोगोफोरजों एसे इन्जय लाहैनि। नोंथांमोन मोनसिगोन नैबे गय बागान दं आरोना नै गोग्गोम गय बागान दं बिथिंबो। जोंनियावल'सो जाया आरोना। जोंहाना हाया बारा मोजां नङा नालाय अन्थाइ गोजा ओंखायनो जाया। नोंथांमोना नायनो हागोन आं दा थांगासिनो दं आरोना। लामा थाबायगासिनो। जोंथिं बारहावायानो गुबुंलेसो आरोना नै गुफुरल' नुखायो। नै थाइजौफोरा बिबार बारजोब्बाय मालाय बरियानो। जोंनासो गैया आरोना। गामियाव थांसै लोगोफोर नायनो हागोन। कुमार नै आसोला बेवहाय गेम गेलेगासिनो आरोना सासे लोगोआ आसला। नैबे न' फिसा सायाव बिराद नेट नाङो नालाय आसोला फ्रि फायार गेलेनो फैदों आरोना नै। ओइ आसोल मारै खबरा मोजां ना? मोजां ना खबरफ्रा हाल साल?
दहायलाय बहाय थांनायमोन आसोल दहायो रिजाल्ट सिख्लाफोर नायदोंमोन आं नै लोगोफोर आं मोनफैबाय दायो नोंथांमोना नायनो हागोन नै न'फोरा ओरैबायदि समायना समायनाखा आरोना नै बे जायगाया आरो नै आं थांनि आरोना सासे लोगोजों बै न' सिङाव गेम गेलेखावगासिनो आसोला डेन्जार खाथ्रा गेम गेलेयो आसोला सोरबा कास्टम नांनोबा नांनो हागोन 100 बिथांजों बिराद प्र आरोना र' थांनि नोंथांमोननो देखायना गावनायखौ एसे नायलांबाय था नै ओरै हाजो मोनहैयो ओरैजाय अरुणाचल प्रदेश ओरैजाय माबा बाजार मोनहैयो मासबाद टाउन बेयाव थांगोन ओरै दायो आं मोनफैबाय लोगोफोर सासेजों ग्लेम सोनफ्लांबाय दे लोगोफोर फानिनो आंना बुंनायफ्रानो जालाय लाङा नालाय नै आसोला बेयाव बिराद फुवार नासला नै बिथांजों कास्टम नांनोबा सोरबाफोर आइडि नाम्बारफोरखौ लानो हागोन बिथांनिखौ टिजार गेमस्रि आरोना नै आरो बिथिं सासे लेजेन्डारि दङ आसोलाबो गोगोम गेलेयो आरोना नै स' लोगोफोर भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट टाइमाव लोगो मोनगोन नायनो हागोन नै आंनि बे नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय गोजोन्थों